Sana. Kau dang. Moजां नुदोंथ'। नों बायदि अखाफोर गावदां सानो दख'ना गोदान मालाय हिमानसि गायनाय बिबारा बारबाय न' हिमानसि न' होमबा न' हा मोनामसुदो ए मोनामसु मारै मोनामखो इथि मोनामसुलायनोसै खानाङा दै नों गायनायबा बेखो नों गायनाय न' माबायदि मोनामदो बिबारा गोथाव चक्लेट मोनामदो नामा माबायदिथो बिबार चक्लेट बियो सोर गायनाय बियो बेखौ सोर गायनाय बेखो हा नों गायनाय मा कालार बियो हिमानसि हा बिबारा मा कालार बिबारखौ नायलाय मोजां नङादां नंगौ नोंनि हाथायखौ नायनो मेथाइ जाना मा जाखो याव आं नोंखौ कुइसन सोंनि फै याव फैलाय आं कुइसन सोंनि दे सियारा नोंना गब्लंबाय दे ए फर मा जायो बुं हा मा होनो सोर खिथानाय नङादां नंगौ सोर बुंनाय 1 2 3 गो दे दे जादो दे बारल' दे हामलाय आथिं लागोन बाय दिनै स्कर्पिय'जों थांगोनलै मा थांनो नागिरदों नोंलाय बेखौसो लांसिनो हायोमोन ना बेजों थांगोन दोनो हानायखि बुबु खालायलायनाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो आलासि जानो थांनो नागिरदों जोंहानि न'आवहाय जोंहानि न'आथ' ओरैबायदि खाथिबाबो मालाबा इदिनो साननै सानथाम सानब्रै सानबा हर थाबोनो लुगैयो बिमा बिफानि न'आवलाय न' बयबाबो थाबोनो लुगैखायो ओमफ्रायथ' आं बेबायदि हर थायैया बिराद गोबावानो जाबाय होननानै बुंजायो ओमफ्राय दिनै हर थाबोगोन आरोना आङो नै एसे माबाबो लाखादों थफ्ला लादों ओमफ्राय दा जोङो न'निफ्राय ओंखारबोबाय लामा ससेसिम मोनफैबाय मेथाइफोरबो बायखांबाय जोंहा आदानि फिसाजो दं नालाय बियो आनै आमलाबो इफोरबायदि बुंहरो आरोना आंखौ फन हरबाथाय ओमफ्राय लाबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो न' फारसे थांबाय थानोसै आलासि जाहैनोसै दिनै मा मोनजागोनथाय आलासि जानो थांनाया जायखिजाया एसे भिडिअ बानायलांसै आरोना दिनै आलासि जानो थांनायाव मा जालाङो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय बेयावहाय आङो मा लादो बेखौ दा उनावहाय देखायसिगोन आंनि नङा आरोना बुस्थुआ सोरनिबासो जिखिजाया लाबोदों आरो दा न'आव मोनहैबा देखायहैनोसै फैदो बिदिबालाय भिडिअखौ जागायलांनोसै बे लामानिफ्राय ना मथो दा नों माखौबा बुङो जा मुथुआ भिडिअआवनो बिराद नुजानो बायो ओमफ्राय सोरबा बुङो आरोना आंखौ गावहाल' नुजाबाय थायो मुथुखौबा इदिनो लाया गुमैखोमानो लाया ओमफ्राय रिल्सफोरावबो बुङो गावहाल' हारसिं मोसायो गुमैखोमानो लाया होननानै ओमफ्राय थाफायाना आंबो जि बोरैबा मोनो बे मुथुखौ रागा जोङो आं जि लिंखायो ओमफ्राय मुथुआनो थायाबा आं दा मा खालामबावनो आरोना थायो मानो थाया जानो आंखौथ' मोनथिलाङो मुथु दे ओमफ्राय मोनसे खोथा जालायो आरो जोंहा आब'आ बिदिनो मा होनगोन सेकेन्ड टाइम फिसाजो मोनबावबाय आरो
ओमफ्रायथ' फट'आ आंनाव दङ नालाय मबाइलाव फार्स्ट जोनोम जागोदाननि फट' ओमफ्राय माब्लाबा समावथ' बेफोर फट'फोरा मबाइलावबो थाबाय थाया लेपटपफोराव दोनबाबो थाबाय थाया डिलिट जालाङो ओमफ्राय नागिरबाबो मोननो थाङा बिनिखायनो आङो जोंहा आब'नि फिसाजोनि जोनोम जागोदाननि फट'खौ नैबे आंनि इउटुबावहाय होनानै दोननोसै आरोना मेम'रि थानाय बादियै मालाय देनां सिख्ला जाबोला नायगोन इउटुबाव दोनबाथ' मालाबाबो डिलिट जायाना गाव डिलिट खामागौमानि डिलिट जाया बिनिखायनो इउटुबाव दोननोसै आरो मायाबा बुंबावनांगौ नामा बारा रोंलाहाय आङो रायज्लायनो जि जाम्बिसो जाबाय नामा मानसियानो रोङा बारा स्टेन्डार्ड रायज्लायनो रोङाहाय आङो मायाबा बुंबावमायदोंमोन बारा गोसोआवनो थाला ओमफ्राय मा जाखोथाय दसेनो बावगारो आं बुंनो नागिरनाया गोसोआव फैबाय आं ओरैबायदि बुंनो नागिरदों आरो इउटुब चेनेलखौ बिनिखायनो मानसिफोरा खुलिनानै लानो नांगौ मेम'रि दोननोबा बेयावहाय साबसक्राइबारनि फैसानि भिउनि जेबो खोथा साननो नाङा आं आंनि मेम'रिखौ दोनलांनो होननानै खुलिना लाबानो जायो आरोना बिराद मोजां मेम'रि बक्स बियो इउटुब चेनेला नै दायो जोङो इउटुब चेनेल खुलिनाया बोसोरथाम माहाय बारबाय न' बोसोरथाम माहाय बारबाय ओमफ्राय बै बोसोरथामनि फार्स्ट सुरनि भिडिअखौ नायब्ला गावनि माबाखौ माहायबाबो सोलायनाय नुयो आरोना महरफोरखौ माहायबाबो सोलायनाय नुयो ओमफ्राय बेयाव हमनो हायो आरोना आयु आङो इदि सोलायबोबाय इदि सोलायबोबाय होननानै हमनो हायो मानसिया सानसेयावनो एसेबाबो सोलायखायोखा नाथायबा जोङो पात्ता मोनस्लाबा बेनिखायनो सानफ्रोमबो भिडिअ बानायनांगौ सानफ्रोमबो फट' लानांगौ सानफ्रोमबो इउटुबावहाय इदिनो होनानै दोनबाय थानांगौ उनावहाय नायनो थाखाय न' थुदो थांसै Tu betul. Maki kuri lele. Itu suwe. Kayak mana ya? आङो न'आव मोनफैबाय ओमफ्राय नैबेयावहाय मा लाबोदो दहाय देखायगोन होननानै बुंनायमोन ओमफ्राय देखायनोसै आरोना नङाबा नोंथांमोनाबो देखायगोन होननानै देखायासै होननानै आसा खालामनो हागौ नालाय बेनिखायनो देखायनोसै आरो रायहरनोबो हागौ ना थगायबाय होननानै न' कमेन्टआव जेबोथ' गैया फार्स्टआवनो आं माबासो आं काजु बादामसो जानो लाबोदों काजु बादाम आं जाबाय थायो आरोना गेसनि मुलिखौ लाफाखायो आङो जाबाय थानायखौ लाबो ओमफ्राय नै खानाय मुलि लाबोदों रुकुनुजों फोनजानो थाखाय देवबारखालि ओमफ्रायो आयौ आइनि माबाया सार्टिफिकेटआ सेस जागोन नायलाय दाखालिनिया बिदि सोआखैमोन आङो नै अमृत बृक्ष आन्दलननि सार्टिफिकेटआ माबायावसो दोननांसिगोन बेखौ बिसिनायाव दोननानै उन्दुसिननानै होनांसिगोन आरो जोंहा इनि अमृत बृक्ष आन्दलन दंफां गायनायनि सार्टिफिकेट 10,000 मोनगोन ना 10,000 माला मोनगोनथाय माथो फुजानि सिगाङावनो मोनगोन होननाय फुजानि गस्ला बायनो हरो नोंसोरना ओइ नै आं बेखौ हिमानसिनो सुनायमोन हिमानसिया गानानो ओमफ्राय मारबिनानै जागोनदां होननानै मानसिफ्रानो बे जोंहा इनि ब्लाउसहाय दाखालि जोंहाया माबायाव ना सारनो थांनायाव गानलांदोंमोन आरो ओमफ्राय दुगैनायाव गानस्लायबोदोंमोन ओमफ्राय थाबोनायखौ लाबोफाबाय ओमफ्रायो नै आं आलासि जाबाला ब्लाउस लाबोखायो आंबो लाबोखादों गाननो ओमफ्राय नै आं मारबिनानो गस्ला गांसे लाबोदों बे जागोन ना बाजै बोसोरालाय खमसो ओमफ्राय आं जागोनदां होननानै लाबोबाय जागोनदां मारबिनानि गस्ला फुजानि होनदोंलाय आरो फिसासो ओमफ्राय माबाया बैसोआ फिसानिसो ओमफ्राय गस्लाया माहाय गिदिरखाय जागोनदां सानो ओइ नै आदा नोंनो आं गस्ला लाबोदो नायफै दोनो गानफैखादो
जोंहा दान गस्ला दोनो आं ओमफ्राय जाया गोलाव बानाय जायोना जाया इयो बेखौ डाइरेक्ट गेजेराव हाखावना होदो आदा गस्ला नङा पेनखौ गायथिं आं माबानायाव बायनायावनो है बेखौ जायाबा बेखौ डाइरेक्ट हानानै स्कार्ट बायदि खालामजागोन होननानै गाननाय नायलाय गुमै नायनो बे माबा जाखागोन दाना जेबो जायालै गानजोब्बाय बे जायो सायाव गाननाङाब्रा बैखौ खेवनानै गान नोंखौ फट' लानांगोन ना आङो जागोनब्रा सिङाव थाखागोन नालाय बे आइनि दख'ना दाखालि ना सारनो थांनायाव गानलांनाय ओमफ्राय लाबोबाय आरो ओमफ्रायथ' गैला जेबो बेखिनियानो ओइ जाखाबाय होनबालाय औ समाय मारदोलै थांलाय आदाखौ भिडिअ लालाय फैब्रा खाथियाव नै जोंहा आदाया बेनो दख'ना गोदान गस्ला गोदानखौ गानना नायदों आरो ना मोजां नंगौना नङा थिगानो संख्रिबो नाय गलमरिस समायदो गानथारो जाबाय दे होनबालाय न' जाबाय नै जों आलासि जानो फैयो साना गावदां मोजां नुथ' नोंबायदि अखाफोर गावदां सान गावदां जोंना केमेरामेना हागौ जायासै ओमफ्राय ना जोङो जोंहानि न'आव मोनफैनानै दुब्लियावहाय एसे बेरायफैदो गोदो गोदाय जों बिदि बेरायफैयोमोन नोंखौ आंखौ देखायनो लाबोदों आरो ना नोंखौ देखायनो लाबोदों दे भिडिअ मा बुं थाबाय बुं जल्दि बुं हेलौ लोगोफोर जों दिनै बिहाव बिखुनजोनि न'आव आलासि जानो फैदों आं खिन्थाखाबायमोन माथो आं खनसे खोन्थाबावबाय दा बिहावफोरनि माइ लोगोसे बैग्रि बागान लोगोसे माइआ मोन्दोंना मोनाखै आरो बिहावजोआ जोंहा सेन सानानै दोनदों नाया बेसेबां बुरजा नांदों बेखौ नायनो फैदों आरो जोंहा ओमफ्राय बिबोनाङा केमेरा हमगासिनो दङ बिनिया फिदिंबानो जायोना आनै जोंहा मारबिनाखौ लोगो मोनबाय दुब्लियाव मा थांनायमोन नों मारबिना मा थांनाय दुखानाव दं आं नों गस्ला लाबोदों मारबिना थाइबो लाबोदो आमबो लाबोदो फायबाबनो आं आम होगोन दाथाय होगोन नायलाय बेखौ होगोन ना दैलाय होगोन ना मोनथ'वाखै नै जोंहा आइ जा मारबिना दुब्लि बारियाव लोगो मोनफैजोब्बाय गासैखौबो दाखालि बावै आङो कमेन्टआव खिथानो कमेन्टआव नुदोंमोन आरो सोरखौबा हरनाय नोंसा आदानि फिसाजो माबाखौ मारबिनाखौ भिडिअ लाहैदोलाय नायनो लुगैबाय बिदि होननाय कमेन्ट नुदोंमोन आङो ओमफ्राय आं रिप्लाइबो हरखादोंमोन जागोन होननानै ओमफ्रायथ' आङो फैनो गोनांखामोन न'आवहाय ओमफ्राय कमेन्ट हरनायजों आं फैनायजों बोरैबा ग्रोब जासनबाय आरो ना ओमफ्राय नै मारबिनाखौ नायनो लुगैबाय होननाया जोङो दुब्लियावहाय बेरायखांबाय ओमफ्रायो आङो भिडिअखौ एसेबां गोलाव खालामबाय थाला माबा मा होनो मबाइला बारा स्पेस गैया आरोना एसेनो फुल जानो नागिरो ओमफ्राय दा आंना मबाइल गोदान अर्डार होनायाबो दाबो मोनफैयाखै 18आवसो मोनफैगोन होनदों न' गुवाहाटि मोनफैबाय नामा होननाय गुवाहाटि मोनफैबाय आरो ओमफ्राय दा 18 बाथ' नेबावनांगोन साननैसो ओमफ्राय जेन टेन बिदिनो मुथुनि मबाइलजों भिडिअ लागासिनो आरो दसेनो फुल जाना होयो मुथुनि मबाइला एकदमबारे स्पेसानो गैथारा आरोना आंना फुल जाखाथारो ओरैनोबाबो ससे भिडिअ लाबानो फुलखा आंना मेमरिबो गैया नालाय मबाइला ओमफ्राय दा आं भिडिअखौ फोजोबनोसै आरो बेखिनियावनो भिडिअआ दा उनावहाय जाबावगौमोन जानाय लोंनाय मा मोनजायो मायो बेफोरखौ देखायजाबावगौमोन नाथायबा आङो बारा गोलाव खालामबाय थाला आरो जानायफोरखौलाय माथो नायबाय थागोन ओमफ्राय जायफोरा दिनै भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव बिदिनो मा हायो भिडिअ बानायलायनोसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय देलाय आया होनलाय देलाय होन मेरला दांग्रा समायना नुबाय आं खिथाहर दे
gongsi tahu rego sang dan nane. Ada mana? Mardi, nay. Hai, ini.